तेजस फाइटार जेटजों जाब्रबथायाव जिउ गोमानाय IAF नि पाइलट विं कमान्डार नमा सियालनि जोबथा भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदों। नमा सियालआ हिमाचल प्रदेशनि कांगड़ा जिल्लानि थागिबिमोन। मैयानि दुखुनांथाव जाथायाव जेराव बिथाङा अबथिरा जिउ गोमायो। दुबाइयाव मोनसे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाया थांनाय सानखालि जादोंमोन, जेराव एयार श'नि समाव भारतनि एयार फर्सनि फाइटार जेट SLL तेजासआ जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन। मख'नो गोनांदि भारतनि एयार फर्सआ शुक्रबाराव दुबाइ एयार श' 2025 आव तेजास बिरखंआ जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन। जायगानि सम बादियै शुक्रबारनि बेलासि 2:10 रिंगासो समाव जाब्रबथाया जादोंमोन, जाय बिरखं जाब्रबथायाव पाइलटआ लोगो-लोगोनो जिउ गोमादोंमोन। रौतानि धोनस्री गुदि फरायसालि 5 नंनि फोरोंगिरि पद्म आली शर्मानि सायाव फरायसानि प्राइभेट पार्टखौ दांनायनि अजद दिखांदों। रौतानि धोनस्री गुदि फरायसालि 5 नंनि सानखान्थि फोरोंगिरि पद्म आली शर्मानि सायाव फरायसालिनि 5 थाखोनि सानै फरायसुलिनि प्राइभेट पार्टखौ दांनायनि अजद दिखांदों, जेराव 60 बोसोर बैसोनि सानखान्थि फोरोंगिरि पद्म आली शर्माखौ गावनि मबाइल फनाव जुबिन गार्गनि भिडिअ' दिन्थिनाय आरो गावनि फरायसाफोरनो आथोनारि सोमोन्दो गोनां सावगारि दिन्थिनायनि थाखाय केस थिसननाय जादों। जाथायनि उनाव गामिनि सुबुंफोरा गामियाव ज' जानानै फोरोंगिरिखौ नागिरनो फरायसालिसिम थांदोंमोन। गामिनि सुबुंफोरा फोरोंगिरिखौ सानजौफु समाव फरायसालियाव गैयैनि उनाव जायगानि क्लाब न'आव फोरोंगिरिखौ लिंहरदोंमोन, नाथाय पद्म आलीआ फैयाखैमोन। उनाव पुलिसआ जाथाय जानाय खौरांखौ मिथिनो मोननानै जायगायाव सौहैयो। दायनिगिरि फोरोंगिरि पद्म आली शर्माया दासान्दि खारखोमानानै दं होननानै अजद होदों। दायनिगिरि फोरोंगिरि पद्म आली शर्माखौ थाबैनो हमनो थाखायबो जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों। 9 नं बनरगाव BTC बियाबाव TCLCCनि मासिगिरि आरो BCDCनि चेयारमेनफोरखौ फोसावबाय। बनरगावआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै सायख'जानाय चेयारमेनफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होयो 9 नं बनरगाव BTC बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दतमा ब्लकनि एसिस्टेन्ट BDO शरद ब्रह्मजों लोगोसेनो गोदानै बिबान रुजुननाय बनरगाव BTC बियाबनि TCLCCनि चेयारमेन दत्त ब्रह्म आरो 12 गोदान चेयारमेन लोगोसे ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा। मख'जाथावदि 9 नं बनरगाव BTC बियाबाव मोन 12 BCDCनि गेजेराव 6 मासियाव आइजोफोरा चेयारमेन एपइन्टमेन्टखौ मोननो हादों। खौरांगिरिनि सिगाङाव 9 नं बनरगाव BTC बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया साफ्रोमबो गोदानै सायख'जानाय चेयारमेन मेम्बारफोरखौ समान मोनथाय आरो सोरखारि बिथांखिफोरखौ समानै राननानै होनो खावलायदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दिखांनांगोन, सोरखारनि हेंथायै गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन। मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ आरो बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै लाबोनांगौ एबा उदां थानांगौ होननानै जों बयबो हास्थायो एबा जों बयबो उदां अख्राङाव लाबोनो नाजानांगोन। सोर सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदाङाव फैजानो लुबैयो? कमेन्टनि गेजेरजों बुंहर। लं लिभ रन्जन दैमारि। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बारग' NDBफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां डिआर नाब्लानि बेल हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखैमोन। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिं जानो गोनांमोन, नाथाय बेनि बागै दासिम जेबो खौरां गैया, जेराव 2025 जोबनो थाखाय बारा गोबाव सम गैलिया। आसा खालामो बे बोसोर जोबनायसिमाव थाबैनो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ जागोन आरो जाहाथे जोबथेसालिनिफ्राय बिथां गेदेमाया उदां जायो, बेखौनो इसोरनियाव आर'ज खालामनाय थाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'नि थामथि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु एक्स NDB UBPO आरो भारत सोरखार आसाम सोरखार जथायै BTR गोरोबथाया जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि UBPOनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारियाबो सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजाबोदों, BTRनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेनगोसा सागानगिरि जानानै बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो? दिनैनि समाव मोनसेबो एकर्ड गैया। जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि जोबथेसालियाव थानांनाय
बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफा दंमोन। नाथाय खावसे एबा माखासे बारग' एनडिबिफोराल' एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादों। बेनि अनगायै गोबां बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। 2025नि बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ बिटिसिआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन? गेदेमा रन्जन दैमारिनि उदां जानांगौनि थाखाय थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन। खुंथाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगोन, गारां दिखांनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिआव 5 बोसोर सोरखाराव गैयै समाव हाग्रामा महिलारिया जों सोरखाराव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन होनना बाथ्रा बुंदोंमोन। बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। जोंथ' बेबायदि नुफेराखै, आल्फाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय। बिसोर गासिबो गजोब्बाय, सुक्तिनि आगोलनो गदों। दा जाय सादिन आल्फा फरेस्टफोरनि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै। बेनो आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय। जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जाना थां दाबो मान गदिया। रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आंनो बेयावबो टाइम नाङा। सुक्ति खालामबाय, दसा दं नंगौ, दसा दं, भुलखौ मावदों। खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा। जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा। मोनो, नोंना एप्रसिङानो गैयाबा बोरै जानो? नोंना एप्रसिङानो गैया, नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो? सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन। जोङो नंगौ, जोङो ओरै भुल मावदों, आगोलाव ओरै खालामदों। खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय। बिनि उनाव मा थाखो? आंहाबोथ' भुल दंमोन, आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों। बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों, केसाबो जोबदों। दिनै आल्फा आल'सना पन्थी आल्फानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला, जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय। बिनि थाखायनो जेलनिफ्राय गजोब्बाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।